खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसनाव बरायना लाग्रोनाय जाबाय आरो दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर जोंहा इन्डियान एयार फोर्सनिफ्राय माखासे साख्रिनि थाखाय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि मेट्रिक पास जानानै दङबा बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन बे इन्डियान एयार फोर्सनिफ्राय फैनायनि साख्रिखौ आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि माने जायफोर बिथांमोना क्लास 12 पास जानो हाबाय बिथांमोननि थाखायबो दङ आरो जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानानै दङ बिथांमोननि थाखायबो फैदों दा बेनिखायनो नोंथांमोना बे साख्रिनि माखासे गासैबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय जेरै नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसा माबोरै जागोन बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जाहाथे सानफ्रोमबो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थायो आरो बेजों लोगोसे एडमिट कार्ड आरो एग्जामफोरनि डिटेल्सखौबो मोननो हायो दा नोंथांमोना लोगोफोर बिथिं नुदों जानांगौ नै बेहाय पस्टेल एड्रेस होनाय दं बिथिं माखासे पोस्ट होनाय दङ ओमफ्राय बिथिं टटेल भेकेन्सि बेसेबां होनाय दङ ओमफ्राय बिथिं केटेगरि वाइज राननाय दङ जेनेबा एससि ओबिसि बिदि दा बेहाय माखासे नोंथांमोना आं गिबियावनो खोन्थानो सानो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथांमोना बेखौ पस्ट अफिसनि जोहैसो अनलाइन एप्लाइ माने अनलाइनथ' जाला बे पस्ट अफिसाव थांनानै नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ साबमिट खालामहैनांगोन आरो माने नैबे बेबायदि एड्रेसाव नोंथांमोना हरनो नांगोन बे नोंनि बे एप्लिकेसन फर्मखौ दा नोंथांमोना आं गिबियावनो खोन्थानो सानो बे गासिबो साख्रिया गुबुन गुबुन स्टेटआव फैदों जेरै वेस्ट बेंगल आसाम मेघालय त्रिपुरा माने इन्डियानि सिङाव खैथा डिस्ट्रिक्ट दं बेनो फैजोबदों दा बेनिखायनो नोंथांमोननो आङो बेफोरखौ खोन्थाला जेनेबा बिथिं साख्रिनि नामफोर होनाय दंजोबो नालाय गासिबनिबो थाखायबो फैदों बिनिखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय जेनेबा आसाम नालाय नोंथांमोना बिथिं नागिरबानो जाबाय आसामा बिथिं दंमोन नोंथांमोना बेखौ नायदो आसामावबो फैदों बिनिखायनो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आसामाव मा नामनि थाखाय साख्रिया फैदों साख्रि नामा बेहाय एखेयानो होनाय गोजा जेनेबा गावबागाव स्टेटना जेनेबा बिदि आरो जेनेबा नैबे जाबाय नालाय JNK बिना बेबायदि कुक माबा क्लार्क मास्टार बेफोरबायदि दंजोबो नालाय नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय साख्रि नामफोरखौ जोंना आसामनिया मा साख्रि नामनि थाखाय रिक्रुटमेन्टआ फैदों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय गासिबो स्टेटनि थाखाय बे फैदों दा नोंथांमोना गिबियावनो इम्परटेन्ट माबाखौ खोन्थाग्रोनि फरायनाया बबे साख्रिनि थाखाय बेसेबां नांगोन बेखौ आं नोंथांमोननो दायो खोन्थानो सानदों बे एडभार्टाइजमेन्टआ जोबोद गोलाव होनाय दं नोंथांमोना बेखौ नायजोबबानो जाबाय बेखौ नोंथांमोननो खोन्थायोबा भिडिअआ एसे गोलाव जागोन बेनिखायनो आं बेखौ स्किप खालामबाय दायो नोंथांमोना आङो बैसोखौ खोन्थाग्रोनि नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरा जाखानांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय बेहाय खोन्थादों नै 18 बोसोर जानायनिफ्राय 45 इयार्ससिमा एप्लाइ खालामनो हागोन SC ST बिथांमोना जायफोर बिथांमोना OBC बिथांमोना 43 इयार्ससिम ओमफ्राय आनरिजार्भ बिथांमोना 40 इयार्ससिमा एप्लाइ खालामनो हागोन दा बे फरायनाया जादों लोगोफोरनि बे पस्ट नामा सिनियर कम्पिउटार अपारेटर दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मा जानांगौना ग्रेजुवेट पास जानाय जानांगौना ओमफ्राय नोंथांमोननि बे ग्रेजुवेट पास जानाया मेथामेटिक्स नङाबा स्टेटिक्सआव मेजर थानाया नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन दा बे सेलारिखौ बेसेबां मोनगोन बेखौ खोन्थायाखै नाथाय बे लेभेल 5 मेट्रिक 7 CPC बिनि जोहै नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन आरो बे साख्रिनि थाखाय ओमफ्राय बेहाय दङ नोंथांमोना एसे जुम खालामना खोन्थानि आं नैबे दङ स्ट'र बे साख्रिनि थाखाय बो फैदों रिक्रुटमेन्टआ दा बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाव एक्सपिरियेन्स थानांगोन हेन्डलिं स्ट'राव अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय नैबे दङ स्टेन' ग्रेड 2 बिनि थाखाय नोंथांमोननियाव रिक्रुटमेन्ट फैदों बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र हायार सेकेन्डारिल' पास जानांगौ बिनिफ्राय बिथिं माखासे लिरनो हानाय बेफोरखौ खोन्थादों नोंथांमोना स्केल टेस्टआ माबायदि जानांगोन बेखौ बेहाय होनाय दङ ओमफ्राय दङ जोंहा 4 नाम्बाराव लवार डिभिजन क्लार्क बे लवार डिभिजन क्लार्कनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया मात्र क्लास 12 जानांगौ माने हायार सेकेन्डारिल' पास जानांगौ ओमफ्राय नोंथांमोना बेहाय कम्पिउटारनि टाइप खालामनो रोंनाय जानांगोन होनना बे बुंदों जेनेबा कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन बेखौथ' होनाखै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बिनिफ्राय दङ हिन्दी टाइपिस्ट बिनि थाखाय बे रिक्रुटमेन्टआ फैदों नोंथांमोननि फरायनाया बे क्लास 12 जानांगोन माने हायार सेकेन्डारि नोंथांमोना पास जानांगोन बिनि सेलारिया नैबे लेभेल 2 नि जोहै नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होनना बे खोन्थादों बे दङ ओमफ्राय स्ट'र किपारनि थाखायबो फैदों फरायनाया हायार सेकेन्डारि पास जानांगोन ओमफ्राय स्ट'र किपार बेहाय नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन होनना बे बुंदों बिनिफ्राय नैबे सिभिल मेकानिकेल ट्रेन्सपर्ट ड्राइभार अर्डिनारि ग्रेड बिनि थाखायबो फैदों रिक्रुटमेन्टआ फरायनाया मेट्रिक पासल' जानांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोनाव लाइसेन्स थानो नांगोन ना ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन ना लाइट आरो बे हेभि भेहिकेल्सनि माने मटर साइकेल आरो बे साखा थोंब्रै गारिनि नोंथांमोननियाव ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन होनना बे बुंदों ओमफ्राय नैबे दं 8 नाम्बाराव कुक अर्डिनारि ग्रेड बिनि थाखाय फैदों फरायनाया मात्र नोंथांमोननियाव 1 इयारनिल' बे मेट्रिक पास जानायजों लोगोसे मा होनो 1 इयारनि एक्सपिरियेन्स नांगोन ना ट्रेडआव अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय दङ बेहाय पेन्टार स्किल बिनि थाखायबो फैदों रिक्रुटमेन्टआ फरायनाया मात्र मेट्रिक पासल' जानांगोन मेट्रिक पास जानायजों लोगोसे नोंथांमोननियाव मा होनो
इन्स्टिटिउट सार्टिफिकेट थानाय जानांगोन नैबे पेन्टाराव, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय नैबे दङ कारपेन्टार, बिनि थाखायबो फैदों। दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास जानायानो जायो। बिनिफ्राय नोंथांमोनाव सार्टिफिकेट थानो नांगोन ना कारपेन्टारनि, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय दङ ओमफ्राय आया वार्ड साहायिका, बिनि थाखायबो फैदों रिक्रुटमेन्टआ फरायनाया मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांगोन ना नोंथांमोना आयानि हस्पिटालाव, अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ। बिनिफ्राय बेहाय दङ हाउस किपिं स्टाफ, बिनि थाखायबो फैदों रिक्रुटमेन्टआ। दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पासल' जानांगोन, बेहाय जेबो नांदेरा, माने नोंथांमोननो एक्सपिरियेन्स नांलाया, बेहाय मेट्रिक पास जाबानो जायो हिन्जावसाफोरनि थाखाय बे साख्रिया। ओमफ्राय बे दङ हाउस किपिं स्टाफ, बिनि थाखायबो फैदों रिक्रुटमेन्टआ। नोंथांमोननि फरायनाया बेहाय मेट्रिक पास जाबानो जागोन, बेहाय नोंथांमोना हौवासा हिन्जावसा एप्लाइ खालामजोबनो हागोन, बेहाय जेबो केटेगरि खालामाखै। ओमफ्राय बेहाय दङ लाउन्ड्रि मेन, बिनि थाखाय फैदों रिक्रुटमेन्टआ। नोंथांमोननि फरायनाया बेहायबो मेट्रिक पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन। 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांगोन, अब्लाबो बेहाय दुबियाव, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आं नोंथांमोननो एसे स्पिडै खोन्थानाय जादों, बे साख्रि नामा गोबां दङ, बेनिखायनो एसे स्पिडै आं नोंथांमोननो खोन्थादों। मिस्टिप दङ, बिनि थाखायबो फैदों फरायनाया मेट्रिक पास जानांगोन, 1 इयारनि ओमफ्राय सार्टिफिकेट थानांगोन ना वेटार नङाबा वेजाराव। ओमफ्राय बे माल्टिटास्किं स्टाफ, जायखौ सर्ट फर्मआव MTS होनना बुङो, बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिकल' होनदों, बेहाय मेट्रिक पास जाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। वाट्समेन नङाबा लेजारनि, जायखिजाया नोंथांमोननियाव एक्सपिरियेन्स थानांगोन ना 1 इयारनि। 17 नाम्बार दं बुलकेनिसियार, बिनि थाखाय फैदों मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय आरो एक्स सार्भिसमेनबाबो एप्लाइ खालामनो हागोन ना, बेहाय नोंथांमोननि जेबो एक्सपिरियेन्स नाङा, सार्टिफिकेट जेबो बेहाय नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय दङ जोंहा बे टेलर, बिनि थाखाय फैदों मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय टेलरनि ट्रेनिं लानाय नोंथांमोननियाव मोनसे सार्टिफिकेट थानाय जानांगोन ना, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। टिनस्मिथबो दङ, बेहाय 10 मेट्रिक पास जानांगोन, सार्टिफिकेट नांगोन बेहायबो। ओमफ्राय बे कपार स्मिथबो दङ, बिनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जाबानो जागोन, सार्टिफिकेट नांगोन नोंथांमोननि बे कपार स्मिथनि थाखाय। दा बेखिनियानो आरो। नैबे फायारमेनबो दङ, फायारमेननि थाखायबो मेट्रिक पास जानांगोन। ओमफ्राय बे माखासे सार्टिफिकेट बिदों, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। एसे गोलावै खोन्थानाय दं, फिजिकेल एग्जामिनेसन माबायदि जागोन बेखौबो नोंथांमोननो होनाय दं। बे जेनेबा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फिजिकआ माबायदि जानांगोन बेखौ होनाय दङ। फायार इन्जिन ड्राइभार, बिनि थाखायबो फैदों नै, नोंथांमोना नायनांगोन। फायार इन्जिन ड्राइभार फरायनाया मेट्रिक पास जाबानो जागोन, नाथायबा नोंथांमोननियाव 3 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन हेभि भेहिकलनि ड्राइभिं सालायनायाव, ड्राइभिं लाइसेन्सबो नांगोन नोंथांमोना। ओमफ्राय बिथिं माखासे पस्ट होनाय दं, बेखौ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय। नैबे ट्रेड्समेन दङ, मेट्रिक पास जानाय जानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिदिनो गोबां पस्ट होनाय दं आरो लोगोफोर, नोंथांमोना नै बिसिम नायबानो जाबाय। बिसिम साख्रिनि नामा मा दङ, ओमफ्राय फरायनाया बेसेबां नांगोन, बेयो 29सिम होनाय दङ। दा बेखौ नोंथांमोना मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय, बबे मोनसेखौ नोंथांमोना एलिजिबोल एबा एप्लाइ खालामनो सानदों, बेखौ मोजाङै नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बेहाय मड अफ सेलेक्सना माबोरै जागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। गिबियावनोथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि क्वालिफिकेसन सार्टिफिकेट बेफोरथ' नोंथांमोना होखानांगोन नालाय, जेरै नोंनि बे सार्टिफिकेट मेट्रिकनि जा हायार सेकेन्डारिनि जा, बेफोरखौ नोंथांमोना होखानांगोन। दा बिनि उनाव नोंथांनि बे मार्कशिटफोरखौ डकुमेन्ट्सफोरखौ नायनानै बिथांमोना नोंनिसिम मोनसे कल लेटार हरगोन ना, माने नोंथांनियाव पस्ट अफिसाव मोनसे लेटार फैगोन। बे लेटाराव नोंनि बे माने एडमिट कार्ड फैगोन आरो जुदि नोंथांमोना सेलेक्ट जायोबा, अब्ला नोंथांमोना बे लेटाराव एडमिट कार्डआव होनाय थागोन एड्रेसफ्रा, बबेयाव थांनानै नोंथांमोना बे रिटेन एग्जामखौ हैनांगोन, बिदि फैगोन आरो लोगोफोर। बे माने रिटेन एग्जाम जागोन आरो फार्स्टआव। रिटेन एग्जामाव बेहाय मा साबजेक्ट थागोन बेखौ होनाय दङ, जेरै जेनेरेल इन्टेलिजेन्स रेसनिं थागोन ना, न्यूमेरिकल एप्टिट्युड, जेनेरेल इंलिश, जेनेरेल एवारनेस, बे मोनब्रै साबजेक्टआ थागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय नोंथांमोना बे एग्जामखौ इंलिश आरो हिन्दीयाव होनो हागोन ना, बे लिरनाय दं, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनिफ्राय आरो बिनि उनाव फिजिकेल टेस्ट, स्किल टेस्ट बेफोर जागोन होनना बे बुंदों नेक्स्ट स्टेपाव, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। दा ओमफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय 30 डेज, बे एप्लिकेसन फर्मआ 30 डेजसिम थागोन। दा जोंहा लास्ट डेटआ जोबाखै, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय पस्टेलनि जोहै। ओमफ्राय बिथिं माखासे साइज डकुमेन्ट्सखौ माबोरै खालामनांगोन, बेखौ मा हरनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। बेहाय बुंदों लोगोफोर, नोंथांमोना डकुमेन्ट्स गासिबो नोंनि इडुकेसनेल क्वालिफिकेसन, एजनि जेनेबा एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना मेट्रिकनि एडमिट कार्ड नङाबा हायार सेकेन्डारि एडमिट कार्डखौ हरनो हायो, नङाबा डेट अफ बार्थ सार्टिफिकेट दंबाबो नोंथांमोना हरनो हागोन। फिजिकेल हेन्डिकेप जुदि नोंथांमोना सोरबाफोर दङबा बिनि सार्टिफिकेट होनांगोन। ओमफ्राय नोंनि गासिबो सार्टिफिकेट आरो जेनेबा एक्सपिरियेन्सनिबा नोंथांमोना गासिबो हरजोबनांगोन। एक्सपिरियेन्सनिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा कास्ट सार्टिफिकेट, नोंनि गासिबो आरो नोंनि गासिबो डकुमेन्ट्स, फरायनायनि गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना पस्ट अफिसनि जोहै हरनो नांगोन। ओमफ्राय नैबे एप्लिकेसन फर्म मोनसे दङ, बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै पस्ट अफिसाव जमा खालामहैनांगोन।
बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। बे जाबाय एप्लिकेशन फर्म। बे एप्लिकेशन फर्मनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव नायबानो जाबाय। सोरबा जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा डाउनलड खालामनानै नोंथांमोना बबे मोनसे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों बै पस्टेलनि एड्रेसखौ सिगाङाव आं दहाय खोन्थाखाबाय, बेखौ नोंथांमोना लिरना होनांगोन। बे अब्लासो मोनहैगोन नालाय बे पस्टेला, माने बे लेटारा बिथांमोनसिम मोनहैगोन। बे एड्रेसखौ नोंथांमोना मोजाङै होबानो जाबाय। बेखिनियानो बेहाय माखासे डिटेल्स होनाय दं, नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय। जेनेरेल इन्सट्राक्सन होनाय दं, माबोरै नोंथांमोना टार्म्स एन्ड कन्डिसनखौ फल' खालामनांगोन बेखौ बे मोजां होनाय दं। बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। दा एप्लिकेशन फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामनो रोंखागोन गासिबो, इजियानो बे। नोंनि नाम लिरनाय, ओमफ्राय जेनेरेल कास्ट लिरनाय बेखौ नोंथांमोना फिलआप खालामजोबबानो जाबाय। ओमफ्राय पस्टेल एड्रेसाव हरबानो जाबाय। पस्टेल एड्रेसा जाबाय नैबे लोगोफोरनि बे। जेनेबा नोंथाङा नैबे मोनसेखौ एप्लाइ खालामनो सानदों, नैबेखौ आरोना, अब्ला नोंथांमोना नैबे एड्रेसखौ हरनांगोन। नैबे जेनेबा स्ट'र किपार नैबे मोनसे साख्रिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा अब्ला नोंथांमोना नैबे बे एड्रेसाव नोंथांमोना नोंनि बे लेटारखौ हरनो नांगोन। आं एग्जाम्पल महरै नोंथांमोननो खोन्थाबाय आरो। दा बेखिनियानो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनि शेयार खालामदो आरो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों एप्लाइ खालामबानो जाबाय। एप्लिकेशन फर्मनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन आरो बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां। बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। डाउनलड खालामनानै नोंथांमोना गासिबो मोजाङै फरायनानै नायग्रोबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दंबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय। वाट्सएप ग्रुपआवबो नोंथांमोना सोंहरनो हागोन। वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।